Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो जायफ्रानोखि Bodo Job Info YouTube channel नायगिरि नोंथांमोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लांगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनि रिलेटेड भिडिअ कनस्टेबल निफ्राय ASI माब्रै जाहैनो हायो दा बेनि रिजाल्ट होबाय एन्ड कनस्टेबल निफ्राय नोंथांमोना सब इन्सपेक्टर एबा ASI जाहैनो हायो स' लोगोफोर गोबां नोंथांमोना चान्सखौ मोनगोन स' बिनि सम डिटेल्स लाबोदों मानोना आपकामिं रिलिज जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि खाथियाव 5000 भेकेन्सि जेराव कनस्टेबल ABUB ओके 10 सेप्टेम्बराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बे रिलिया स' नोंथांमोना 2023 आवनो जाहैनो एबा मोननो हागौ ओके बेनो जाबाय नभेम्बर एबा डिसेम्बराव दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय 10 सेप्टेम्बराव 5000 खाथियाव भेकेन्सि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ हम एन्ड पलिटिकेलनि आन्डाराव ओके आरो बेयाव कामान्ड' थागोन बेनिफ्राय ASI एबा नोंथांमोना गोबां रोखोमनि पोस्ट मोननो हागौ जेरै ASI थागोन बेनिफ्राय कामान्ड' ABUB कनस्टेबलबो थागोन स' नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो AB कनस्टेबलाव आरो लोगोसे कामान्ड'आव हागोन एन्ड HS पास जायोबा UB कनस्टेबलाव हागोन आरो डिग्री पास जायोबा SI आरो गासैबो पोस्टआवनो नोंथांमोना हागोन बैसोआ गोरोबोब्ला स' बिदिब्ला जोङो बेयाव डिसकास खालामसै जे कनस्टेबलनिफ्राय माब्रै स' नोंथांमोना ASI एबा इन्सपेक्टराव थांनो हायो बेनि सायाव आपडेट दङ आरो रिजाल्टबो होबाय स' नोंथांमोना डिटेल्सखौ नायनो हागोन लाइभ प्रुफ नायनो हागोन आरो बेयाव गोबां बर'फोरबो मोनदों स' नोंथांमोना बेखायनो मटिभेट जाबानो जाबाय जे HS पास लेभेलाव साख्रि मावनो एबा UP पस्टआव स' UP पस्टनिफ्राय नोंथांमोनाहाय थांनो हायो ASI आवहाय स' बेनिफ्राय ABनिफ्राय थ' AB होनोबा 10 पास लेभेल बेखायनो UBनिफ्राय बांसिन चान्सआ दङ बेनो जाबाय स' नोंथांमोना जायफ्रा UB पस्टआव साख्रि मावगासिनो दङ ASI आव थांनो हायो बेनो जाबाय नोंथाङा UB पोस्ट होनोबा HS लेभेल पासमोन नालाय अब्ला जुदि नोंथाङा डिग्री पास खाबा स' नोंथांमोना ASI आवहाय एग्जाम होनो हायो थ' बेनो जाबाय कम्पिटिटिभ एग्जाम जादोंमोन डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय आं नोंथांमोना आपडेट होदोंमोन बेनो जाबाय ASI थ' बे ASI नि रिजाल्ट ओंखारबाय आरो बेयाव स' नोंथांमोना UB कनस्टेबलनिफ्राय ASI जानो हाबाय बेयाव गोबां बर'फोरबो मोनदों जायनो HS पास लेभेलाव साख्रि मावदोंमोन UB पोस्टआव नाथाय बिथाङा डिग्री पास खामोनब्ला स' बिथांमोना प्रमोशन जाबाय बेनो जाबाय ASI आवहाय एबा एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टराव स' बेखायनो डिग्री पास खालामखानाय दङब्ला नोंथांमोनाबो UB कनस्टेबलाव मावग्रोनो हायो आफ्टार 3 इयार्स नोंथांमोनाहाय डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय चान्सखौ मोनगोन एग्जाम होनो अके आरो बे पास जायोबा ASI नोंथांमोना जाहैनो हागोन स' दाखालि बावै जोंहा मोनसे आपडेट फैदोंमोन बेनो जाबाय ASI पस्टआव जायनाखि UB कनस्टेबला मावदोंमोन बेनिफ्राय डिग्री पासमोन बिथांमोनखौहाय डिपार्टमेन्टेल वाइसआव एग्जाम होदोंमोन आरो ASI पस्टआव दा फाइनालि रिजाल्ट होबाय स' बेयाव गोबां रोखोमनि बेवहाय पास जाबाय डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय आरो मेरिट लिस्टआ ओंखारबाय स' बेयाव गोबां बर'फोर मोनदों ASI जाबाय बिथांमोना कनस्टेबलनिफ्राय ASI जाबाय स' बेखायनो जाय नोंथांमोना UB कनस्टेबल मावदों HS लेभेलाव स' नोंथांमोना डिग्री पास खाब्ला स' बे एग्जामबो होनो हायो आरो नोंथांमोनाहाय चान्सखौ मोनहैयो बेनो जाबाय जायफ्रा डिग्री पास दङ कनस्टेबलाव स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बे स्कपखौ लायो आपकामिंआव जेब्ला 5000 भेकेन्सि ओंखारगोन जास्ट नोंथांमोना साख्रि मावग्रोबानो जाबाय कनस्टेबल लेभेलाव अके दा बेयावनो गोबां लिस्ट ओंखारदों आं जास्ट मोननैसो एग्जाम्पल होगोन स' बेयाव स' नोंथांमोना 45 नाम्बाराव मोननो हादों बबेस बर' बिथाङा कनस्टेबलनिफ्राय ASI जाबाय माने एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर जाबाय स' नोंथांमोना बेबायदि जाहैनो हागोन जेब्ला साख्रि मावहैगोन जुदि क्राइटेरिया गोरोबोब्ला जुदि बैसोआ थाबाय थायोब्ला दा बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जे नोंथांमोना कनस्टेबल मावनानै एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर जाहैनो हाया नामा स' बेयाव 100% हायो दा बेखायनो बे मोनसे आपडेट जे जायफ्रानोखि गोसो दङ नोंथांमोना SI लेभेलाव साख्रि मावनो स' डिपार्टमेन्टेल वाइसनिफ्रायबो नोंथांमोनाहाय थांनो हायो स' बेनिमोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगोन गासैबो डिटेल्स फैबाय थागोन A to Z आसाम पुलिसनि सायाव फैबाय थागोन मानोना गोबां आसाम पुलिस कनस्टेबल एबा SI नेगासिनो दङ स' नोंथांमोना थाबैनो स' एप्लाइ जानो मोनथारसिगोन 10 सेप्टेम्बराव स' नोंथांमोना मोनथारसिगोन स' बेनिमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट